साराया फिसिंगासिनो दाबो दुङाखै मैखुन आलु मटर संहांदो दायो मैखुन आलु मटर ओमफ्राय थावानो नै सोस्लायना गालाखै बिमाया इदिनो होनोसै गरे संसै पियाज हानांसै ओमफ्राय संसै आंना सुखौनो नै मैला हाबबाय थायो बुरै मानसि जाहैबायना गाबोन साफा खालामनांसिगोन सायाव दै गिदिर हाबगोन नामा इहाय इ दै गोजा ओमफ्राय बेलेग खालामबाव दङ दाबो उन्दुनांगोना नोङो दाबो उन्दुनांगोना 11 बाजासिम उन्दुयो नानायालाय ना आबो नायनाय नामा भिडिअ हाबानि भिडिअखौ The next day. Hello लोगोफोर दायो जों आबैमोननाव थांनो ओंखारदो आं ओमफ्राय मामि ओमफ्राय जोंहानि आइ लामायाव पिलपिलि नेगासिनो पिलपिलिया फैथ'वाखै मोनथ'वाखै ओरैनोबासो एभेलेबेल थायो दा गैथ'वा ओमफ्राय नांगौबा मोननो थाङा इसोरखौबो ओमफ्राय दसे नेनोसै आं न'आव फैबाथाय आबैमोननाव थाङाबा जाखाथारानो थारमाने आबैया बुरिबाय नालाय आबैखौ नायना फैयाबा गोसोखौनो सान्ति मोना बोरैबा मोनखांबाय थायो माबा नायनो लुगैबाय थायो माने आयौ बिबार माबाखौ बिफांखौ जि मोजां नुदों नायलाय दिनै बोथोरा बिराद थान्दा नै आं दहाय गाननाय सुइटारखौनो खुदिया ओरैनो बारा गुदुंबो नङा सुइटारा गोलैगोन दे मा होनो बे खुदियानो उन्दुनोसो ओंखारबायमोन आं जलथा Video kamera betul nak dus tom. Sadar kurfan gaya dua fredi no kacau. Dari sadi fredi taisi bidirong zantai. Hey, abilan thangnya ne pil-pil ada semen bay di thangnya jai deh. Dose netone ada. Bay mayang kam jai deh mana? Roh, tul sama. Oh, nahu. Besar bari. Aman lai? Jangan ah, ongun. Aman lai? Saya kuku siu. Thai sao aman? Saya, onu. Am? Jangan ah, onu. Jangan ada? Nai hiblai bara gaya. Sorry. Ali masih tu ni kerja tadi. Ali masih roba. Pernang tiada. Masa tenang bagi. ओमफ्राय माया दिनै फार्स्ट टाइम थाबायबाय आरो हारसिं ओरैबायसा मोजां नांबाय गोसोखौ माने बिराद मोजां मोनबाय मामा लाहानाव फैदोंमोन ओमफ्राय सैमा होसोनानै थाबायबाय इयो गावनो हारसिं ओमफ्राय जि मिनिबायबो
बिराद एक्साइटेड थाबायनोबो नुवाखै थांलागासिनो बे गाव एसे गियोबो आरो फार्स्ट टाइम ना माने एसे गिखागोनखा गोलैजानो बयबो खिन्थु बिराद मोजां थाबायदो आरो दिनै मायाहाय मालाय साननो गोदान लादे दाख्लैसो लादो वाइट कालार बेयावसो थायोथाय बाबु थायो खोमायाव लेखा फरायग्रा ओमफ्रायाव आं गलु गलु ओइ वानथु इसो होथेजोबदो दरजाया बानायदो आरो बेयाव गुवार जागोन आरो इसुं जाला दायो ओरैनो माइनाव लोंनाय बै खथासेया मा जागोन खथासेयाव गेस दोनग्रा खालामनानै बेखौ इनि लेभेल लायाबाबो जायोमोन एसे ओइनिफ्राय लानानै बाथौसो इसिनि आवगायबानो जाखाबाय मानो देफाय देफि खालामबानो सिलायाल' गोलाव सोनाबथिल' गोलाव जाबाय मालाय देफायबाय थादों थाखा दंना दं थाखा नोंनाव ओरै थिं बगा जागा बे एक्सपिरियेन्स लगायनो हासिगोन आरो आंबो जानो लुगैयो हाथाय सानायनिफ्रायनो जायाखै जाखायाखैनो एम्फौ नङा बाबा हाथाय साग्रा जादों ओरैनो सायो हाथायानो दाबो एसे गोजौनि आंनाबो इनिया नै गाहायनिबो ओमफ्राय नै फारसेनिया गोजौनि हाथायाबो दंस'जोबदों नायना ना गोरान जागा ना गोरानखौथ' जाखानांगोन ना गोबाव खनसेबाबो मना लाग्रा जाबाय थांसै न'आव पिलपिलिया लामायाव नायगासिनो माइया नाफाम लादो दायो थांसै जों फै दोनथ'दैयावनो दा बेखौ गारहरनो हागोन ना मा थाबाय आं दायो जोङो थांनोसै आबै बयबो आबै आइ बाय बाय थांबाय दे आबै थांबाय मागोआव फैगोन मोनाबासो थांखायो